बा बाक्सा डिस्ट्रिक्टआव जोङो बे मोनसे प्रेस मिट होनायनि खारनानो जाहैबाय जोंनावहाय मोनसे 125 दा एमेन्डमेन्ट सोलिगासिनो दङ जे जिनिसा 2019आवनो रायजो सभायावहाय बेखौ इन्ट्रडिउस खालामनाय जादोंमोन आरो दा बे 125 बे एमेन्डमेन्ट बिलआ मोनसे बिराद सेन्सिटिभ मोनसे बिल आरोखि बियो जे जिनिसा त्रिपुरा राजानि डिमान्डआव जे 6 शिड्युलफोरखौ सुद्रायफिननायनि रेक्टिफिकेसन खालामनायनि गोदान भाबै थारमाने त्रिपुरायाव 6 शिड्युलानो अबस्थान गैलामोन आदार्स कमिउनिटिनि इनक्लुजन ओमफ्राय बांलादेशिफोरनि हाबनानै बे एलेखाखौ सेना लाजोब्बायमोन दा बिथांमोना 40 बोसोर डिमान्ड खालामै भारत सरकारा गनायथि होदों 2019आव दा बेखौ सरसायाव दङ सावरायगासिनो दं थांनाय डिसेम्बराव बियो रायजो सभायाव अलरेडि पास जाबाय दा लकसभाल' पास जानो बाखि दंसै आरो दा बेखायनो अमित शाह बिथांमोना हम मिनिस्ट्रिनिफ्राय पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनिफ्राय मेम'रेन्डाम बिनायखाय जे रोखोम जायगानिफ्राय त्रिपुरानिफ्राय मिज'राम जोंनिफ्राय खासि जयन्तिया गार' हिल्स डिमासा कार्बि आंलं प्रत्येकआनो गावबागाव एलेखानिफ्राय होनाय जादों दा जोङो जोंनि रोखोमै जोंनि बिटिसिखौ स्ट्रेंथेन खालामनो जुनै जोङो जोंनि रोखोमैबो गथायनाय जाबाय आरो दा बाथ्राया जाहैबाय बहाय क्रुसियेल बाथ्राया बेनो जोंनावहाय बिटिसि आरो बिटिआरबो होननाय दङ बिटिआरआ जाहैबाय आदा प्रमदनि मोनसेया जाहैबाय जोंना हाग्रामा सारनि दा रायजो राजाफ्रा प्रमद बर' लाबोनाय आदा प्रमद बर' लाबोनाय बिटिआरआव थानो ना जोंनि 6 शिड्युल हाग्रामा सार लाबोनायाव थानो बाथ्राया जाहैबाय जोङो जायनि जुनै फ्रेन्डशिप अफ सेटेलमेन्टनि अनुजायैसो प्रत्येकटा एग्रिमेन्ट एनोनिमासलि जे हरबे क्रमे जाय ग्रहित जादों एमअएस जेरखम बिएससिनि सानसुमा खुंगुर सारनि बे मथेसो संबिधानाव स्टेट एक्टआव जायगा मोन्दोंमोन बिटिसिनाबो एमअएस मतनसो नोङो पार्लामेन्टआवहाय 6 शिड्युलाव हाबदों दा बिथांमोननि एमअएसआव जोङो नायजोब्बाय बिसोरो सेस्था लागासिनो दङ बिटिसिखौहाय रुट आउट खालामनो फुनानै गारनो थिगासिमोन जुदि बिटिसियावनो थानानै बिटिएडिखौ सोलायनानै बिटिआरल' खालामदोंमोनब्ला बे आलादा खोथामोन नाथाय बिथांमोना श्री अमित शाहनि दरजा नर्थ इस्टनि हम मिनिस्टार माबानि सेक्रेटारिनि दरजा दिपेन बर'मोना गिदिंगासिनो दङ जे बिटिसिखौ फुनानै गारनानै बिटिआर 2020-27 जानुवारिनिखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो जुनै दा बिथांमोनाव जोङो होनदों आरो खोथा सैथो मोनसे काउन्सिलाव संबिधानिक मोननै मर्यादा मोना हयथ' बिटिसि थानांगोन नङाबा बिटिआर थागोन जायगा दाबसेयाव मोननै संबिधानिक मर्यादा हरा भारत सरकारा जायनि जुनै बिथांमोना बिटिआरखौ जुदि संबिधानिक मर्यादा खालामबायब्ला जोङो मिन्थिगौ एमअएस मतनसो बे जिनिसा संबिधानिक मर्यादा मोननानै फैगोन दानिया जोंना जुदि बिटिसिया आउट जाबायबा बे बिटिआरनि एमअएसआव जोंनि बिटिसिनि क्लज नाम्बारफ्रा फैला जेरखम सानसुमा खुंगुरनि एमअएसफ्रा क्लज नाम्बारा बिटिसियाव फैयाखै बिटिसिनाबो बिटिआरआव फैया बहुत जेरखम लिरजानाय दङ एज इट इज बे रोखोमैसो संबिधानिक मर्यादा मोनगोन बबेबा आर्टिकेल नाम्बारनि सिङाव जे जोंनि 6 शिड्युल आरो बिमानि राव 8थि फारियाव हाबनाय 8 शिड्युला थाफिननायनि बाथ्रा दं नामा बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन प्रमद बर'नि एकर्ड बा एग्रिमेन्टखौ नोंथांमोना एमअएसखौ नोंथांमोना गुगोलाव डाउनलड खालामनानै नाय बाव सोदेरनोबो हाला बाव दानख'नोबो हाला रावबो रायजो राजाफ्रा बे फाइनालाइज जाबाय बेयो जाहैबाय नोङो एनोनिमासलि बेयो ग्रहित जाबाय बाव रावबो मानसि सोदेरनो हाला बाव लिरफामनोबो हाया लिरदेरनोबो हाया दा बे अनुजायै जायोब्ला बिटिआरआनो जाबाय जेनेबा जोंनि बिमानि राव 8थि फारियाव हाबनाय स्टेटासा बहा थांखो बे बिथाया मा जागोन 6 शिड्युलाव ना 5 शिड्युलाव बेबो जेबो मेनसन गैया होमब्ला बे मा जानो थांगासिनो दङ जों ओंखायनो होनदों जेनेरेल काउन्सिल जेरखम गुरखालेण्ड जिटिए गुरखालेण्ड टेरिटरियेल एडमिनिस्ट्रेसन बेबादिसो जोंनि जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ जायनि जुनै राजनितिकनि बाराव बांद्राय गोदौनानै गफबनानै जेन' थायालासे गोरों गोरा सेंग्राफोर रोंगौ राग'नाय जायफोर सेंग्राफोर दङ बेफोरखौ नायनायनि सम फैबाय मानोना दानि जुगाव गावजों गाव सेलायलायो बिथा दानि जुगाव इउक्रेनजों रासियाजों दब्लायसे हानि जुनै जुद्ध जागासिनो दङ जोंखौ कागजे कलमे आदा प्रमदनि नेतृत्वआव मामा भागिना मिलिनानै जोंखौ गासैबो जेनेरेल काउन्सिलाव लानो थांगासिनो दङ जायनि जुनै नोंथांमोना थाल दंना गैया आस्ते जोंनि पावार फांसनफ्रा खमायलांजोब्बाय डिसिनि थ्रु थांजोब्बाय आरो डिपार्टमेन्ट लांनायाबो लांबावसिगोन
दा जोंनाव 17-18 लांदों गासिबो डिपार्टमेन्टखौ बिटिआरनिखौ लांजोबब्लाबो जेनेरेल काउन्सिल जाखांनायनि उनाव नोंथांमोना जेबो खालामनो हाया जायनि जुनै बोथोरखौ नायनानै सिरि मोनदो सम आरो थासारिखौ नायनानै सोलिनो रोंनांगौनो बे जिनिसखौ बिसोरो सान हर बाहार फाथिनानै मालाबा सैतन्य गार्गनाव मालाबा अमित शाहनाव दिपेन बर' एबसुनि आरो लोगोसे प्रमद बर'मोना बिटिआरखौसो संबिधानिक मर्यादा होनो जुनै खारगासिनो दङ जायनि जुनै जोङो होनदों जुदि जेनेरेल काउन्सिल जायोब्ला जोङो गैला बे जोंनि जे मोनथाय जोंनि जे सेफगार्ड दंमोन बेयो अराय टाइमनि जुनै गोमानो थांगासिनो दङ जायनि जुनै जोङो हजागथा एवारनेस प्रग्राम जायगा जायगा गिदिंबायदों बे नंखाय होननाय नङा जोंनो खोन्था जोङो दाखालि चेलेन्ज खालामदोंमोन प्रमद बर'खौ बिथाङा 125 दा एमेन्डमेन्टनि जुनै हारसिङै दिल्लीयाव थांनानै मेम'रेन्डाम हैखोमादों बेखौ जों पाब्लिकलि बिदों नोंथाङा मा बिखो जोंनि हाया 60ल' थाफिनगोन ना थाफिना बिमानि रावा 80 फारियाव थागोन ना थाया बिथांमोननि मथेब्लाथ' जों मिथिगौ डाइरेक्ट फाइनेन्सखौ बिदों लोगोसे बिमानि रावा आसामनि एस'सियेट लेंगुवेजल' जाथोंसै दा एसामिस लेंगुवेजनि बोरै सहयोगि भाषा जानांगौ मोननैनिबो मर्यादा समान जानांगौसोमोन जोंनि मोनसे अफिसियेल स्टेट लेंगुवेज दा बेफोरखौ खालामालासे मामा भागिना मिलायनानै आरो लोगोसे लेखा गोरों उरखाव गोरा ब्रह्म माने गबिन्द बसुमतारी बिथांमोना आसामजों जोंखौ सरजाबफिननो माने दासि खालामफिननो बे परिकल्पनाखौ खालामनानै बिटिआरआवबो नायहोआलासे दैदेनगिरि रन्जन दैमारिमोनखौ साइन लानानै जर जबस्ति जोंखौ बेबायदि बिपदआव खोलैदों दाबो जोंखौ फोजोबस्रांनायनि लामायाव बे जिनिसा सरसा जानांगौमोन बे बिटिसिआ बिनि नङा प्रमद बर'नि नङा गासै दल रिप्रेजेन्टेटिभफोरखौ लिंहरनानै एबसु बनसु एक्स भलान्टियार फर्स बा ससियेल अर्गानाइजेसन सिभिल ससाइटि अर्गानाइजेसनफोरखौ लिंहरनानै सावरायनांगौमोन जोङो बिटिसिखौ माबादि सुस्रांनो मानोना मोनसे जों चान्स मोनबाय एमेन्डमेन्ट मोनबाय माबा खमि दंमोन नामा बेफोरखौ ज' सावरायनानैसो मेम'रेन्डाम जइन्टलि होनानै जोङो भारत सरकारनो होनांगौमोन बेखौ खालामालासे हेमन्त बिश्व शर्मा थोननाय बादि प्रमद बर'आ अखानायैनो थांनानै नटिफिकेसन होखांनायनि अखानायैनि उनाव थांनानै दिल्लीयाव हारसिं हैखोमानानै दङ दा मानो बिसोर साहस हाया पाब्लिकलि खालाम जोंनाथ' माथो रानमाबायो मेम'रेन्डामा जों रानगासिनो दङ निस्सय सिङाव गन्दगल दङ जायनि जुनै बिथांमोना मेम'रेन्डामखौ खिन्थानो हाया ओंखायनो जों होनदों जोंनो 6 सिडुलखौ नांगौ 2003निखौनो बेवहाय बिमानि रावाबो मर्यादा दङ जोंनि हा बिथायाबो थामोनथाबो जोंनि रैखा कबच दङ आरो जोङो साबनिफ्राय साबसिन 6 सिडुलखौ खालामगोन जों आर्टिकेल 244(2) नि आन्दाराव जोंनि 6 सिडुलखौ बिदों आरो लोगोसे फाइनेन्स कमिसनखौ जों बिदों ILP सिस्टेम बिदों डाइरेक्ट फाइनेन्स बिदों जोङो गासिबो जोंनि 6 सिडुलनि जि मोन्थाय संबिधानाव होनाय दङ बेफोर जिनिसखौ बिदों बेना बे नङा जेनेरेल काउन्सिल अखमान লগত मिলি थागौ मामाय जिथुखौबो हैथै होबो ओंखायनो बे मानसिखौ फोथायजाया रायजो राजाफोर बिजेपि इउपिपिएल बिपिएफजों खोथा गैया जोंनो खिन्थु नांगौ 6 सिडुल बिमानि रावाबो थाफिननांगौ जायनि जुनैनो बेखौहाय सरसा खालामनानै गावबा गाव गियान आरो मेलेमजों नायनायनि बोथोर सफैबाय ओरैनो ब्लाइन्ड सापर्टार जानानै लाब गैला जोंनि बे आह्वान दा बेखिनि होननानै जोङो दिनै बे मुसलपुरनि थावनियाव फैनानै गासै रायजो राजाफोरखौ एवारनेस खालामफैदों आरो जोङो आसा दङ फोथायदों बिथांमोना बुजिबायबो आरो बुजिगोन जे फैगौ समाव जोङो बिटिसि आरो 6 सिडुलखौ बासायनो बयबो फैगौ समाव जानजि खाफ्रानायजों लोगोसे जाय दल संगठना 6 सिडुल 8 सिडुलखौ बासायनायनि खामानि मावगोन जों बे दल संगठनजोंसो थांगोन धन्यबाद।